The number you are calling is out of network coverage area. The number you are calling is out of network. The number you are calling is out of network coverage area. 미즈라, 맞아다. 아나 그만 밟는 것이네. 너만 한숨 좀 잡았다래. आं सासे लोगोनो फन हरदोंमोन फनानो नाङाखै आं आरो माब्ला फैफिनगोन जेबो मिन्थिला बेखायनो लोगो हमलांनो सानदोंमोन आं बिब्दिबालाय थौदो न'आव थानानै खबर लालांसै नांथ'ला दे आं उनाव फन खालामहरसिगोन हाबनायनि थाखाय निमाहा बिहरनाय थाबाय नोंथांमोना मोनसे एप्सनि बागै बुंनो नागिरदों बिनि मुङानो जाबाय 1xbet नोंथाङाबो आन्दाज खालामना गेमखौ गेलेनो एबा गाव गावनि खाफालखौबो नायनो हायो जोबोर मोजां एप लेट्स श' डिसक्रिपशननि लिंकआव थांनानै डाउनलड खालामना ला नोंथाङा रेजिस्टार खालामना लाग्रोदो अब्ला नों गासै डिटेल्सखौ मोननो हागोन आरो नोंथाङा 100% केशबेकबो मोननो हागोन जेराव गुबुन एपआ होआ बे अफारखौ मोननो थाखाय मिनिमाम 75 रां होनांगोन आरो 8,000 सिम 100% केशबेक मोननो हानायनि चान्स दं जुदि नोंथाङा गाहायाव होनाय गेमाव जयेन जानानै आंनि प्रम' क'डखौ बाहायोब्ला 30 रांनिबो ब'नासबो मोननो हागोन गासै 130 रां ब'नास बा मोजां ना आरो बेयाव गोबां रोखोमनि गेम दंबावो जेरै क्रिकेट फुटबल हकी आरो गोबां सिस्टेमनि गेम गेलेनो हाबावगोन आरो नोंथाङा गेम गेलेनानै मोननाय रांखौ गुगोल पे फन पे पेटिएम आरो बेंक एकाउन्टआव डाइरेक्ट ट्रेन्सफार बानायनो हागोन अब्ला डाउनलड खालामनानै लादो होखानानै दोनदो डिसक्रिपशनाव लिंक आरो इउज खालाम आंनि प्रम' क'ड रेगा मोननो हागोन एक्सट्रा ब'नास थेंक इउ अख्रां गारिखौ बेयावनो लाखिथ'लाय नों दसे थाथ' दे अख्रां आं दानो फैगासिनो दङ औ दे आदा अमा राजा अ निजोरा मा खौरां मोजां आदा फैलावनि मबाइला मा जादों सानफ्रोमबो फन हरदों खालि अब्ल'सो मोनगासिनो मा जाखो आदा आं फैलावनि बाथ्रा सोंदों बियो दा बहा दं मानो ना नोंनि जुलिनि बाथ्राखौ फिन खेबसे खिन्थाबावनो बिदि नङा आदा गोबाव सम जाबाय फैलावखौ लोगो मोनिया फारसेथिं फना बन्द दिनै आं जोबथि गैयै समसिम गुबुनाव थांनो ओंखारबाय अब्ला थांना मानोथो थाबावखो दिनै आंनि गोसोआ मानोबा मानियाखै सोरनिबा गिदिर गोरोन्थि मावनाय बायदि मोनगासिनो दं गोसो जाबानो थांनाय गोसो जाबानो फैनाय गोसो जाबानो लोगो हमनाय गोसो जाबानो गोजान जानाय दिनै नोंनि गोसोखौबो आं मा बुंबावनो निजोरा बेयाव आंनिल' गोरोन्थि गैयामोन आदा फैलावनिबो गोरोन्थि दं दिनै बेसेबांबा गोबाव आं गुबुनाव थाहैदोंमोन बियो आंखौ खनसेबो फन हराखिसै दिनै नों गावनिखौ हमदांनो हादोंब्ला गुबुननिखौ मानो हायाखै नों मा बुजिनो निजोरा दिनै बुंनानै नोंखौ बुजिहोनो हानाय आंहा गोहो गैया
मोजां मोननायनिफ्राय गोजान जानांबाय गावनि आंगो बिमाजों मोजां रायज्लायनो गोसो गैयै जानांबाय गुबुनजों जुलिनि रादाय खाबाय बेफोर आंनिनो गोरोन्थि नंगौ नोंनि गोरोन्थि नाथाय नोंदि खनसेबो फैलावनाव सोंनानै नायासै बिहादि मा जादोंमोन सिद्धायैनो गुबुन सेंग्रा सिनाय मोनैजों रादाय जानायखौसो लानानै फैबाय खाफाल मोजां फैलावादि गोसो गुवार मानसि फैलावा मा जायामोन आदा दिनै गोदानै नोंनो फोरमायफिननानै मा मुलाम्फाबाव थेवबो दिनैनि जोबथा बिदायाव आं नोंनो थार बाथ्राखौ खिन्थानोसै जाहाथे नोङो फैलावखौ गोरोन्थि साननायनिफ्राय गोजान जायो निजेरा नों फैलावखौ जा गोरोन्थि मेगनजों नायदों बेखौनो नोंनि गोरबोजोंबो साननानै नायहर अब्ला नों मिथिगौमोन दिनै फैलाव नङामोनब्ला नोंनि आइया बे बुहुमखौनो नुनाय नङामोन मा आइया मा जायामोन आदा बुङाखै मानो बे बाथ्राखौ नों सिगाङावनो सोंना नायनांगौमोन निजेरा नाथाय उन सिगां सानालासिनो नों गावनि बिमाजों गोजान जाबाय फैलावखौ नागारबाय नों थांखांनाय उननिफ्रायनो नोंनि आइया गोबां गिदिर बेरामजों गोलैसोनानै दंमोन सोरनिबा मोजां मावनो थांनायाव दिनै फैलावा गाज्रि मोनजाबाय आं मानो एसेबां अन्थाइ बिखा आं मानो एसेबां साननो रोङासै दिनै आंनि फरायनायखौ लाखिनायाबो फैलाव न'खरखौ नायनायाबो फैलाव आइखौ बेरामनिफ्राय बासायनायाबो फैलाव आं खानि जानांबाय आदा आं खानि जानांबाय नाथाय बेयो आंनो मानो फोरमायाखैमोन नोंनो माथो बुंनो खाबुखौनो होआसै सिद्धायैनो गोरोन्थिनि हाद्रि सारनानै गुबुनजों रादाय खाबाय नाय निजेरा नों जायखौ मोजां मानसि साननानै लायो बे नोंनि नोजोराव मोजाङानो जायो आरो जायखौ गोरोन्थि सानो बे गोरोन्थियानो गाव दुखु ला नाथाय गुबुनखौ दुखु दाहो आदा फैलावा दा बहा थायो आं बिनाव खनसे निमाहा बिनो फैलावा दिनै नोंखौ सिनायनो हानाय नंला निजेरा बियो सासे गोथाङैनो गोथों जिउ थानानैबो थायै बायदि मानोना बियो सासे फाग्लानि महर लानांबाय मा फैलावा बे बाथ्राया सैथो जानो हानाय नङा फैलावा फाग्ला जायाखै फैलावा बहा दं आदा बुं आदा बुं जेब्ला हारसिं दंमोन अब्ला फैलावा बुङोमोन जाय गोरबोजों मोजां मोनो बिसोर बांसिन दुखु सहायनांगौ होननानै जेब्ला गाव मोजां मोननो सोलोंबाय सालाया गासिखौबो बावगारलांबाय ना आं फैलावखौ दुखु जानाय नुदोंमोन ना गाबनाय नुदोंमोन जा समनिफ्राय नोंखौ मोजां मोनदोंमोन बे समनिफ्रायनो बियो गाबनायखौबो सोलोंबोदोंमोन जेब्ला सासे सेंग्राया गावनि गासैखौबो गारनानै सासे सिख्लाखौ सापर्ट खालामो बेनि ओंथिया बे नङा दि बेहा जिउआव जेबो गैया बेनि ओंथिया बेसोदि बेहा जिउआव नोंनि अनगा रावबो गैया थां नायथां नों फैलावखौ जेब्लाबो फांसे दंफांनि सिङाव जिरायनानै बियो निजोरानो अननाय नेगासिनो दङ माफोर आं साननैसो गैयैयावनो नोंसोर मालायनि घुस जानानै बेफोरबायदि गोरोन्थि खामानि मावदों सरि सार गोरोन्थि जाबाय नोंसोरनि बे फिसा गोरोन्थियावनो आंहा बेसेबां बदनाम जादों नोंसोर मिथिगौ सालाफोर
नोंसोर आखायाव हाथियार मोन्दों होननानै बेफोरबादि सोरखौबा गावगोन सुगोन धमकी होगोन बेनो जाबाय नोंसोरनि खामानिया अरखि बेबाराव गासिबो पलिसिया नोंनि आखायाव थाजोब्बाय गोसोआव लाखि जागोन बस नाथाय बोरो जोंनि सानैसो मानसिफोरा हंकंनि मेसना जोबागौमानि आं बिसोरखौ बड'लेण्डआव दानो लाबोथ'वा जा खामानि जायो बेफोरखौ नोंनो मेनेज खालामथ'दो जागोन बस आरो नोंसोरबो गोसोआव लाखि हाथियारा नोंसोरनि सेफटिनि थाखायसो सोरखौबा गावनायनि थाखाय नङा नोंसोरनि थाखायनो आङो महाराजानि नोजोराव गोलैबाय जागोन आदा बाखिखौ आं सामलायनो नाजागोन अखा खोरोमोब्ला सारअन्थाइबो गावनो हागौ बेखौ गोसोआव लाखि